गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय नोंथांमोना बबे जायगानिफ्राय फैदों खुलुमबाय नोंथांनिसिम साबायखर थाबाय नोंथांनि चेनेलाव जोंखौ फंनैसो बुंनो खाबु होनायनि थाखाय जोङो खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि जानानै जोङो दिनै खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि 50थि अर्थात सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव जोङो गासै 110 जन गासै माइनाव आरो लाइमोन बा गुबै आफादनि जानानै जोङो बेयावहाय बाहागो लानो फैदों आर'जनि हाबाफारियाव दा जों बे हाबाफारियाव जोंखौ जिहेतु जोंबो मोनसे समाव खैराबारि बियाब बाथौ थानसालिनिनो मोनसे बाहागोमोन बेनिखायनो जोङो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो जोङो बे खाबुखौ होनायनि थाखाय खैराबारि बियाब बाथौ थानसालिनि मानाव गेदेर आफादगिरि नेहाथारि बा माइनावनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम जोंहा खाग्राबारि आनसलिकनिफ्राय रोजा माइनावफोर मोनफैबाय ज'नो जागायानो खम जाखाबाय खाग्राबारि मोनफैनाय लोगो लोगोनो बिराद गोजोननाय मोनो दे माइनावफोर बेबायदि ग्रोम ग्रोम सिट होजालाय सफैनो हादोंबा 100नि बारासो जागोन ना गोसो गुदुं मोजां नांदों नोंसिनि माबाखौ नुनानै थेंक इउ सनाथि मायथाइनो सनाथि मायथाइ मोजां नायदो नांदों महानि मोनलायो आङो बे खैराबारि एरियानिनो इउटुब चेनेल दङ आंहा इउटुब चेनेल दङ आगैयाना नुदो नायबाय थायो आं सम सम दे दिनैसो नायनायफ्रा साबस्क्राइब खालामदो आरो नायनानैल' डाटा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ एंगारबाय थानो गोसोआव बोलो मोननाय बायदियै जागोन दे जागोन लाजोबनोसै आङो खाग्राबारिनिखौ दे दै लोंग्रोना ला साहा लोंग्रोना ला खाग्राबारिनि माइनावफोर